लखिमपुर जिल्लानि सिङाव थानाय धरमपुर गामिनि 53था नखरफ्रा दिनै बाथौ धोरोमनि नेमखान्थि बादियै सिजौ गायनाय हाबाफारि लादों। 1934 मायथाइनिफ्राय रायजो जाबोनाय धरमपुर गामिनि 53निबो बारा नखरा दिनै बर'नि गुदि धोरोम बाथौ धोरोमनि नेमखान्थि बादियै सिजौ गायनाय हाबाफारि लादों। गोबाव सम बिथांमोना गुबुन हारिजों नाख्रेबजानानै गुबुनारि धोरोम राव हारिमु गाननाय जोमनाय गासैखौबो बोजबना लादोंमोन। बिसनाथ जिल्ला सानजा गहपुर दुलाराय बाथौ गौथुमनि दैदेननायाव दिनै 53 नखरनिबो बारा सिजौ गायनाय हाबाफारि लायो। दा बिथांमोननि नाजानायाव गावनि बर'नि गुदि धोरोम बाथौ धोरोमखौ दिनै नाजावफिनो। खुलुमबाय गिबियावनो बेहाय बाहागो लाफैनाया गोबाङानो बाहागो लाफैदों। मानो होनबा दिनैल' नङा, बे लखिमपुर जिल्लानि सिङाव थानाय शिमलगुरि ओनसोलनि धोरोमगर गामियाव गोबां गामियारिफ्रा दिनै बोसोरनैनि सिगांनिफ्राय बाथौ धोरोमखौ गोबानानै लादों आरो दुलाराय बिश्वनाथ जिल्लानि सिङाव जिल्लानि सिङाव बिथांमोना जगाजग जादों आरो हाबदों। बेनिखायनो बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। मानो होनबा बिथांमोना नुबाय थादों जे बुहुमाव बाथौ धोरोमानो गोसारगासिनो दं, बाथौ धोरोम लानानै गोबां मोजां खामानि मावलांगासिनो दं। थिग बिदिनो बिथांमोना मोजाङै सानै हयै दिनै गामि मोनफ्रोमबो बेहाय थानाय गामिफ्रा फैगासिनो दं आरो हाबबाय थादों। बेनिखायनो बिथांमोननिसिम साबायखर। दिनै बेबादि आरो खना खनला जुदि दंबोयोबा बाथौ धोरोमाव हाबनो बिथांमोना आरो जोंनि खाथियाव फैनो हागोन, जगाजग जानो हागोन। बिथांमोननि गेजेरजोंबो जानो हागोन, जोंनि बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय दैदेनगिरिफोरजोंबो जानो हागोन। बिथांमोननिसिम खावलायनाय जेब्लाबो जोङो नेनानै दं आरो बिथांमोना फैबावगोन। साबसिननिख्रुइ हामसिन उननि जोलैफोरखौ मोजां दैदेनलांनो हानाय, रोंखा राखा खालामनो हानाय, गोग्लैसोनानै थानाय बिथांमोना गुबुन धोरोमखौ लानानै गोबां बोसोर बेहाय रायजो जाबोदोंमोन। दा गमामायैनो बिथांमोना आजि 2 बोसोर सिगां बाथौ धोरोम लानानै न'खर फोसाबनाय फेहेरनाय खामानिफोरा जोबोद मोजां जालांदों आरो एसे एनै गोमानानै थानाय बर' रावफोरखौबो बिथांमोना रायज्लायनो लाफिनदों। दानाय लुनायजों लोगोसे मावनाय दांनाय बर'नि हारिमुखौ बिथांमोना फोथांगासिनो दङ आरो उननि जोलैफोराबो लाबावगोन बेखौ आसा खालामदों आरो गोजोन्थों। बेयावहाय नुनो मोन्दों माखासे सुबुंफोरखौ बेयाव बाथौ धोरोमाव हाबनायखौ जों नुनो मोन्दों। बेनि मा थांखि लानानै बेफोरखौ मावनाय जादों आरो दिनै बाथौ गायसननायखौ नुनो मोन्दों, बेनि सायाव सारा मा बुङो? जोंहा दा गिबियावनो नोंथांमोननो निउस पर्टेलनि बावहरबाय जोंनि बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट जानानै नोंथांमोनखौ गासिबो आरो बिदि रायजो राजासिम सिबिनांगौ। थ' बे जोंनि उद्देश्यआ जाहैबाय जोङो जोंनि बाथौ धोरोमाव जोङो सारा बुहुमावनो जों बाथौ धोरोमखौ गोसारनायनि मोनसे थांखि लादों आरो बेबायदिनो दिनै जोंनि बिश्वनाथ जिल्लानि सिङाव सानजा गहपुर बियाबनि सिङाव नैबे धरमपुर गामियाव दिनै जों बे बाथौ गायनायनि हाबाफारि लाबाय थादों। दिनै दिनजरा काजिकुसि लानानै बिथांमोननि गामियावहाय फ्राय 53सो नखरा दिनै बे बाथौ गायनायाव हाबाफारि दङ आरो बिथांमोनहा गोदोनिफ्राय फ्राय 1973 मायथाइनि सिगाङावनो बिथांमोनहा रायजो जाबाय दंमोन। बेवहाय बिथांमोनहा गोबां परिबेकनि गेजेराव गोबां गुबुन हारिनि नारसिननायाव बिथांमोनहा जोंनि हारि आरो धोरोम रावखान्थिफोरखौ बिथांमोनहा गोमालांनो हमबाय थादोंमोन। दिनै जोंनि बाथौ धोरोमाव बिथांमोनहा आवगायबोनानै जोंनि गाननाय जोमनाय बर'नि गासैबो जोंनि हारिमु गासै धोरोम गासैखौ बिथांमोनहा दिनै बजबनानै लादों। बेखौ जोङो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो